लोगोफोर नोंथाङा थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोना थांनाय समावबो बे मोनसे भिडिअखौ नुदों जानो हागौ लोगोसेयै फरायसालिफोरनि देहायाव आत्मा हाबनाय नङा होमबा लोगोफोर थांनाय समाव जोंबो बे भिडिअखौ नुदोंमोन एक्जेक्टलि माने फेसबुकाव शेयार खालामनायनि थ्रुयै लोगोसेयै गमामायैनो नैबे दा माने सोलिबाय थानाय मैया थांनाय दिनाव माने साब्रै फरायसुलिनि देहायाव माने हरखाबैनो माने आत्मा हाबनानै माने फुजारि लाबोनानै मन्त्र गायनानै दै गोथार सारनायखौ नुनो मोन्दों नोंथांमोना बेसेबां सैथो आरो बेसेबां माने असैथो नोंथांमोना भिडिअनि थ्रुयै मिथिगोन नोंथांमोना ससेखिलि भिडिअखौ नायलांग्रोदो। Duhai Ahmad Khan. Duhai Dorme Duhai. Duhai Duhai. Duhai. Jai Bishori, Jai Bishori, Jai Ma Munisa. लोगोफोर नोंथांमोना ससेखिलि भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआथ' जेरै थाम्बनेल ओरैनो भिडिअ जागोन नङा होमबा लोगोफोर थांनाय समाव जोङो बे भिडिअखौ नुखादोंमोन लोगोसे गमामायै माने बे भिडिअ माने गोब्राबनि सायाव गोब्राब माने जागासिनो दं आरो लोगोफोर जोंहा बेयाव माने सावरायनांगौ बिराद इम्परटेन्ट बाथ्रा दं दिनैसिम जोंहा थांनाय समाव बेफोरबायदि भिडिअखौ माने नुदोंब्लाबो माने स्रि जाथ'ना दंमोन नालाय बे भिडिअखौ माने जोङो मोजां जाबाय होननानै सानदोंमोन लोगोसे बै फरायसालियाव माने साथाम साब्रै जिखुनु माने आइजोफोरा बा सिख्लाफ्रा माने सुसाइड जानानै थैनाय बा स्कुलाव बा फरायसालियाव थैयाखैब्लाबो गावबा गावनि न'खराव थांनानै सुसाइड खालामना थैनाय सोरबा फासि जाना थैनाय सोरबा मुलि जाना थैनाय सोरबा एक्सिडेन्ट जाना थैनायबो जानो हागौ लोगोसे बेफोरनि आत्मायानो माने गावसोरनि लोगोखौ माने सिगां थांनाय समनि भिडिअफ्राव मिथिनो मोननाय बायदिब्ला माने गासै लोगोफोरखौबो लांजोबगोन होननाय मोनसे खोथा दंमोन आरो लोगोसे गाहाय फोरोंगिरिखौ माने लांगोन होननानै माने लांगोन होननायनि मोनसे भिडिअ जों नुनो मोन्दोंमोन आरो लोगोसे गमामायै जों दिनै नुनो मोनबाय माने साब्रै आइजोनि देहायाव माने आत्मा हाबनानै माने सासेल' माने फुजारि बा सासेल' माने कुबिरासा माने बर' रावजों रायसंनानै दै गोथार सारनायखौ नुनो मोन्दों लोगोसे बेखौ फाहामब्ला बेगाबफ्रावो नाथाय बिराद बारानि सायाव बारा माने जानायखौ नुनो मोन्दों लोगोसे गमामायै माने थार साननो गोनाङा जोंना माने मा बेखौ दिनैसिम जोङो जेसेबांखि मेलेमजिबि गिदिर गिदिर बिथांमोना बै जेसेबांखि गिदिर गोलाव बिथांमोना माने गोजौसिम माने आर'ज बिलाइ हरनो रोङाखै माने इदिब्ला मानो होनोब्ला दिनैसिम माने बै स्कुलखौ जों माने थांनानै गसंथिनानै नायहैनायखौ जों ससियेल मिडियाआव नुनो मोनाखै आरो लोगोसे दिनैसिम गमामायै मा सोलिदों आरो लोगोसे मा जादों मा जामाराखै बेफोरखौ माने थांनानै माने रोखायै माने भिडिअनि क्लिपै बा हमनानै ला बै जायगायाव फरायसालियाव थांनानै माने गमामायै मा जामारदों बेफोरखौ माने ससियेल मिडियानि थ्रुयै माने भिडिअफोर बा निउस लाइभफोर जों होनायखौ नुनो मोनाखै आरो आंनि थाखाय बे ओरैबायदि जानांगौ माने बुंनो थाङोब्ला दिनैसिम बै स्कुला गभर्नमेन्टनिब्ला बै फरायसालिया प्राइभेट बा बेलेग खोथा जागोन लोगोसे बै स्कुला माने ग्रान्ड स्कुलब्ला बा बै स्कुला माने आसाम सरकारजों माने गनायजानायब्ला बै स्कुलखौ दिनैसिम आसाम सरकारनिसिम माने मिडियानि थ्रुयै बै फरायसालिखौ माने गोदान सिफायनानै गोदान लुफुंनाय माने हाबाफारिखौ मावनांगौ आरो जेरै हमनानै ला दिनैसिम माने जोङो आसाम सरकारनो जों माने बेफोरबायदि माने फोस्टाव बिलाइखौ हरोब्ला भिडिअ ससे क्लिप हरनो हरोब्ला आसामिस निउसफोराव होयोब्ला दिनैसिमनो बै माने जिबायदि माने भुत थानाय बा जिबायदि माने बारे बारे माने फरायसुलिफोरनि देहायाव आत्मा हाबनाय बैफोरबायदि फरायसुलिफोरा माने गोदानै दाफुंजानो थाखाय बा गोदानै दाफुंनो थाखाय माने मोनसे निउस क्लिप बा आसामिस मिडियामफोरखौ लाबोनानै
बा आसामिस मिडियाफोरखौ लाबोनानै बैफोर माने बैफोरबायदि माने फरायसालिखौ माने गायफुंनो थाखाय माने मोजां मोजां मानसिफोर लाबोनानै मेलेमजिबि बिथांमोनखौ लाबोनानै बा एसे गेदेर गोलाव बिथांमोनखौ लाबोनानै बैफोरबायदिखौ माने स्कुलखौ माने गोदान दाफिननो थाखाय मोनसे माने फोसाव बिलाइ माने आसाम सरकारनो हरनांगौ आरो लोगोसेयै दिनैसिम बैफोरबायदि फरायसालिफोरा माने दिनै प्राइभेटब्ला जिबायदि बैफोरबायदि फरायसालिया प्राइभेटब्ला माने रायजो राजाजों बा गंनै गंथाम रायजो राजाजों माने गायसनजानाय बा दाफुंजानाय बैफोरबायदि माने फरायसुलिफोरा फरायनाय आत्मा हाबजानाय देहाफोराव बेफोरबायदि माने फरायसालिया माने प्राइभेट स्कुलब्ला बेफोरखौथ' जों अकस्मादै जेनेबा हमनानै सिफायनानै गोदान लुफिननो थाखाय एसे खस्थ' जायो लोगोसे आसाम सरकारजों गनायजानाय बा ग्रान्ट स्कुलबा बेफोरखौ माने अट'मेटिकलि माने रिपर्टखौ हरनानै मिडियानि थ्रुयै माने आसामिस मिडियाफोरखौ लाबोनानै बेफोरबायदि निउसफोराव होनानै माने गोदान सिफायनानै गोदान लुफुंनाय बेबस्थाखौ लानो नांगौ दिनैसिम हमनानै ला गावबा गावनि फिसाजोफोरा दिनैसिम हमनानै ला सोरबाफोर आत्मा हाबदों बा सोरबाफोर माने सुइसाइड जानो फैनो नागिरदों बेफोरखौ ताबिसफोर गानो होदों ताबिसफ्रानो खाथिया होननानै बुंदों लोगोसे बैफोरबायदि गावबा गावनि फिसाजोफोरखौसो माने बोखारलि जिखुनु माने आत्माखौ होखारनो थाखाय बा आत्माखौ माने देहानिफ्राय बख'नो थाखाय बैफोरबायदिखौ माने गिदिर ताबिस गानो होदों लोगोसे मोजां माने फाहामदों लोगोसे जाफिनदों बैफोरखौ माने जों नुनो मोन्दों लोगोसे नाथाय आसलथे हामनानै मा जागोन बै फरायसालियाव फैफिनब्ला बिथांजोला जायोब्ला बेफोरखौ जों मा खालामनो नङा होमबा लोगोफोर बेखौ माने स्कुलखौ सिफायनानै गोदान दाफुंनाय हाबाखौ मावनांगौ आरो आं बेखौनो बुङोखि जोंनि जेसेबांखि बिटिसि एरियायाव जादोंब्ला बा बिटिडिआव जादोंब्ला जोंनि हाग्रामा सारा दा सोलिबाय थानाय बिपिएफ हाग्रामा सारा बेफोरखौ थांनानै एसे माने खबर लाहैनांगौ लोगोसे बै स्कुलखौ माने सिफायनानै गोदान दाफुंनो थाखाय माने जोंहा हेमन्त मामा सारजों जगाजग जानानै बेफोरखौ माने एसे माने खामानिखौ बा दाफुंनाय बा स्कुलफोरखौ माने बिथांमोना लाफिननो नाजानांगौ लोगोसे दिनैसिम हमनानै ला जोंनि फरायसुलिफोरा बेफोरबायदि माने साफा माने गावबा गावनो सुइसाइड जाना थैयोब्ला गावबा गावनो माने आत्महत्या खालामना लायोब्ला माने समाज थाखाय आनलिगेल जायो आरो लोगोसे फरायसुलिफोरा स्कुलाव फैनो बायो लोगोसे बेफोरबायदि माने स्कुलफ्रा बेफोरबायदि माने फरायसुलिफोरा माने फरायनो माने एसे गोसोफ्रा डाउन जायो लोगोसे माने स्कुलाव फैनो गिनाय मोनो लोगोसे बेफोरबायदि माने स्कुलफोरखौ माने रावबो माने फरायनाय नङा लोगोसे माने गमामायैनो माने जोंनि बर' रावफोरा जिबायदि दाजानाय जिखुनु बर' स्कुलफोरा माने मोनफा गोमालांगोन जेरै हमना ला दिनैसिम हमना ला जोंनि फरायसुलिफोरा जेनेबा बर' मिडियाम फरायनानै आसामिस मिडियाम फरायफिननांगौब्ला माने जारला जायो बेनिखायनो माने बै माने स्कुलखौ माने सिफायनानै गोदान दाफुंनायानो जोंनि थाखाय बिराद मोजां आरो लोगोसेयै बेफोरबायदि खालामनो गोसो गैयाब्ला जेनेबा आत्माफोरखौ होखारनो गोसो जादोंब्ला जेनेबा गिदिर तान्त्रिक लाबोनानै गिदिर बेफोरबायदि स्कुलफोरखौ हट खालामनांगौ बेफोरबायदि एरिया स्कुलफोरखौ हट खालामनांगौ लोगोसे बेफोरखौ माने मोजां माने बासायनो थाखाय माने फरायसुलिफोरखौ मोजां लाखिनो थाखायब्ला माने बेफोर स्कुलखौ माने बिराद माने डेन्जार गिदिर अजा लाबोनांगोन आरो माने हट खालामनांगोन जिखुनु जिबायदि माने आत्माया माने मा नांगौ मा नाङा बिसोरखौ माने एसे फुजा खालामना खारनानै माने बिसोरखौ गोथार शान्ति खालामनांगोन आरो लोगोसे बेफोर नङा माने बे स्कुलखौ माने गोदानै दाफुंनो थाखाय माने जिखुनु आसाम सरकारजों गनायजाखानाय जेनेबा ग्रान्ट स्कुलबा माने बेखौ माने गोजौसिम जोंहा हेमन्त मामा सारसिम माने स्कुल गोदान दाफुंनो थाखाय माने हाबाफारिखौ लानांगौ आरो लोगोसे प्राइभेट स्कुलबा एसे भाबिनांगौ जागोन लोगोसे गंथाम गामिजों माने बे प्राइभेट स्कुलखौ दाफुंनानै जेब्ला लाखिनाय बा जादोंब्ला बेफोरखौ माने एसे भाबिनांगौ जागोन बेखौ साइड खालामनानै जोंनि बे गिदिर गोलाव बिथांमोना थांनानै जे रायज्लायहैब्ला मोजां जागोन आरो लोगोफोर आं दिनै जायाब्लाबो बे फंनैसो बिबुंथिखौ माने बुंनो हानाय जाबाय आरो लोगोसे आंनि बुंनायफ्राव मानसि गोरोन्थि माखासे बर' हारिनि फिसाजो होननानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोबा जोंनि बर' रावखौ लाखिनो थाखाय जों बिराद गोगोम होनांगौ लोगोसे बेफोरबायदि स्कुला लेथेर जायोब्ला बेफोरबायदि फरायसुलिफ्रा माने बे समाव माने फाग्ला रम जानानै माने आत्महत्या हाबजायोब्ला माने जों माने गोसोखौ दुखु मोननाय मोनो नङा होमबा लोगोफोर बेखौनो माने आंनि जायाबाबो माने गोसो गोरबोनिफ्राय सेयार खालामना हरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो सेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर सोरबा गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेनोफोर लोगोफोर गासैखौबो जोबजासे नायनो थाखाय गोसो गोरबो खुलुमनाय थाबाय लोगोफोर बर' हारि जिउल' जादों